মহারাজা বিবিক্রম মেমোরিয়াল ফুটবল নকআউট টুর্নামেন্ট চাষালো চেঙেরে জাখা অশানী পান্ডা মন্ত্রী টিঙ্কু রায় মন্ত্রী বিকাশ দেববর্মা ইএম সোহেল দেববর্মা তাই এমডিসি গণেশ দেববর্মা সংজাতি গথাर মুসলমান ইয়াগুলো চেংশিরি জাখা পান্ডা পুইলানি বাতে মুং থংজাখা কিলা ভার্সেস দার্চি খেলা পুইলানি বাথাকमा জড়াও কিলা 1/0 গোল বাই বিসকাঙ্গো আগকজাক তাই খেলা পাইথাকো কিলাতে কাইসা গোল খাই ফাইনাল স্কোরংখা কিলা 2 দার্চি 0 খাইজাক দङो তিনি যারা থাंनाय हे नायतंनाय बर'बो आंनि हामजाक माने खा खबरबाय आं कक्राझारनि फाइजा मोसानाय मुतिहाय तिनि प्रग्राम खायमानि बेलाय नांखोमानि कायसा गाहाम खेला दुला जोंनि बर' बिभागै खायनो नांगौ खेला दुला बेला इम्पर्टेन्ट जोंनि चेरारक लामा हामियाव थां दंखा जारा खेला दुला खायजाखाय उन लामा हामियानि गाहाम लामायाव फैयो आबाद बागै दं मुतिहाय दिनैनि जे टुर्नामेन्ट खायमानि आं जारा खायनाय दङ बेला खा खबर हामजा मुनियाफोर खारन मुतिहाय मुसे नायथाव फुटबल माठ सारा त्रिपुराव खूब कम हायफोर आबो जोंनि सरकार बिटिआरडिसि जोंनि स्टेट गभर्नमेन्ट मिलिङै जों अनेक जायगा दं खदाल साइन्टिफिक फुटबल माठ जों सिलाम दङ आगामी दिनाव जों मुतिहाय फुटबल माठ बसायनाय स्पर्ट्स स्कुल आबो बिटिआरडिसिनि बिसुंथि खायै सारा त्रिपुराव कायथाम सेंसन उनखा मनि बिसिंखौ आंनि साबजुनो कायसा दङ बे खुमुलुं बंनाय बे कायसा किल्ला बंनाय बेलाय बेलाय हामबाय बसकांगो बिटिआरडिसिनि जे नांमानि साहाय्य नांमानि जों राज्य सरकार जोंबो सहयोग खायनाय मुतिहाय थांमानि बेलाय बेलाय गाहाम दे जत जारा थांनाय जारा नायफैनाय नरक सुस्थ खायै नायै सुस्थ खायै थोङै खेला मानोना हार जित दङ खेला मानोना हार जित दङ आबायनो बागैनो जितिनाय हारिनाय खेलानो जितिनाय हारिनाय जों जे रेफारि बुंनो जे फाइनाल डिसिजन मनोसम डिसिजन फाइनाल डिसिजन मानिना आबायनो बागैनो जारा नायनाय थोंनाय जतनो जों सुस्थ खायै नायैयाखै वालाया जों बुलाया तलायाखै गाहाम फोरोंगाखि बिलाय आंनि गावग्रन मोथाखा जतना हामबाय जतनो